दिनै सिडली समस्तिनि जि बाइ इलेक्शन जागोन बिनि जि मावखुलि बेखौ बेखेवनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनसे थासारि दिनैनि बे मावखुलि बेखेवनायाव बिजेपि इउपिपिएल आरो एसडिपि मोनथामबो दोलोनि दैदेनगिरिफ्रा दङ मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोङो दिनै मोनथाम बिटिसि समस्तिनि वार्कशप लादों बुथनि जोबोद मोजां मोनसे वार्कशप जादों आरो आं नुदों जे बेवहाय फैबाय थानाय जि बिसायख'थि बेवहाय गोब्राब बेबायदि थासारि जेबो गैया जोंनि बिजाथिया जोबोद बुरजा भट मोननानै देरहागोन आरो थासारियाबो जोबोद मोजां मानोना बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि मिजिं थिदोंमोन बेनिख्रुइ बांसिन दिनैनि समाव दिनैनि सरकारनिफ्राय बिथांमोना मोननो हादों आरो बेखौ नुनानै हारि हारिसा गासिबो रायलायदों जे बयबो मोनसे गोजोननि मोनसे थासारिखौ नुनानै आवगायबोदों आरो आङो मिजिं थिदों जे नैबे बिसायख'थिया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहालांनो हागोन। बिजाथिनि मुंखौ सानसे साननैनि गेजेराव फोसावनाय जागोन अलरेडि कोर कमिटि जाय बिजाथिनि थाखाय दाना होदोंमोन बिसोरो फाइनाल खालामबाय बेखौ सानसे साननैनि उनाव जों बेखौ फोसावगोन। दासान्दि जिखिनि बाथ्रा गिदिंबाय थानाय बेयो बेसेबां सैथो जिखिनि बेबायदि राजखान्थियाव गोबां फैयो आसामावबो फैगोन भारतआवबो फैगोन नाथाय मेन एजेन्डाया जाबाय बिटिआर ओनसोलनि आवगायलांनाय जोंनि जि गोरोबथा बेखौ 100% जाफुंसार होनाय आरो बे ओनसोलाव रायजो जानाय जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनि गेजेराव मोजां थासारिखौ दानानै दोननाय आरो जोंनि माहारि हिसाबै जोंनि जि एजेन्डाफोर दङ जायनि थाखाय जोंहा मुंख्लं जानांबाय थैनांबाय बे एजेन्डाफोरखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ नुनानै गासैबो रायजो राजाफ्रा दिनै गोजोननाय मोनदों आरो नैबे बिसायख'थिया जोबोद मोनसे मोजां बिसायख'थि जागोन आं बेखौ मिजिंथियो। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एयार गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।